नंगौ दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन बिया मोनसे रिसाबल खालामदों। दा बे रिसाबल खालामनायावहाय जोंहा इउनिटि फराम एक्सन बे मिरुनिफ्राय आफादगिरि हिसाबै आंबो बाहागो लानो हादों। ओमफ्राय जोंहा लोगो आफादगिरि जायख्लं सारबो लोगो लानो हादों। बेनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि बिथां रसराज लोगो लानो हादों। एसिस्टेन्ट सेक्रेटारि जगदीश बिथां बाहागो लानो हादों। गोबां इउनिटि फराम एक्सन बिनि दैदेनगिरिफ्रा दिनै नैबे क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन बिनि गोदानै दाफुंनाय बेयाव बाहागो लानो हानायखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों। बेनिखायनो गिबियाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै बेखौनो फोरमायगोन जे इयुनावहाय नैबे इउनिटि फराम एक्सन बिया गोबांथार खामानि मावनांगौ थानायखाय बा इउनिटि फराम एक्सन बिनि गुबै खामानिया जाहैबाय मा जोंहा बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि गोबांथार समस्या सल्भ जायाखै। दा बे समस्या सल्भ जायैनिखौ खामानिखौ नायनानै दिनैहाय जों जुदि जोंनि समस्याखौ जुदि जों बुंनानै लायाबा थुग्रा गैयाब्ला बुंबाय थाग्रा गैयाबा प्रेसार होग्रा गैयाब्ला दिनैहाय फ्राय सरकारनि मानसिफ्रा हयथ' खामानि मावाबो जानो हागौ। आरो बेबायदिनो दिनै एग्जाम्पल हिसाबै सिगांनि जोंनि बिटिआर रेकर्डजोंनो सिगनेटरिबो सरकार सालायलांदों। बिथांमोनानो दिनै खामानिखौ दिनै मावलाङाखै। बेनिखायनो दिनै जोंहा नैबेहाय गोदानै बे बिटिसिनि दानि प्रेजेन्ट सरकार हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बे बिपिएफखौनो दिनैहाय जोङो इउनिटि फराम एक्सन बे थांनाय बिटिसि इलेक्सनावबो जोङो सापर्ट खालामनायनि गेजेरजों दिनै देरहालांखांबाय। बिनि उनावहाय दिनै जों आसा खालामदों जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनिफ्राय लाफानानै गासैबो एनडिएफबिनि समस्या एक्ट्रिजिया रिहेबिलिटेसन जबनिफ्राय लानानै फाइनान्स केसनिफ्राय लानानै गासैबो समस्याफोरखौ लानानै एबारनि नैबे सरकार हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सारनि सायाव जोंहा भरसा खालामदों आसा खालामदों। बेनिखायनो बेफोरखौ मावफुंनो नांगौनि थाखाय दिनै जोंहा क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन हिसाबै जोंहा गोदानै मोनफुंनो हादों। आगोलनि सेक्रेटारिमोन बिथांखौ दिनै जों प्रमसन खालामनानै दिनै जों आफादगिरियाव लाबोनो हाबाय। बिथांनि मुङानो जाबाय ओरैनो जोङो नर' बसुमतारी होननानै बुङो। बिथांखौ बारमोदाय होनबा बांसिन मिथियो। दिनै बिथांखौ जोङो क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन बिया दिनै नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि खालासि बे फिल्डआवहाय दिनै जों बिथांमोनखौ दानानै मोनफुंनो हाबाय। आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि इउनिटि फराम एक्सन बिनि क'क्राझार जिल्लानि गोदानै जों मोनफुंनो हादों। जोंहा सिगांनिफ्रायनो इउनिटि फराम एक्सन बिखौ दाफुंनिफ्रायनो दिनै बिथाङा दासिमबो जुरित' दङ, दुखु खस्थ' लाफाबाय थादों। बिथांनि मुङानो जाहैबाय मनज मुसाहारि। बिथाङा दिनै बिथांखौ जोङो बयनिबो सहाय मदद लानानै दिनैहाय मिरुनि सापर्ट लानानै जिल्लानि मावथिफोरनिफ्राय सापर्ट लानानै दिनै जों बिथांमोनखौहाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मनज बसुमतारीखौ मोननो हाबाय। आरो नैबावनो थाफानाय आं फंबाय हारकुलिस नार्जारि बिथांखौ दिनैहाय जोङो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मोननो हाबाय। दा नैबे फंबाय मनज ब्रह्मखौबो दिनैहाय क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन बिनि सासे रां लाथुमगिरि हिसाबै दिनै मनज ब्रह्मखौबो जों मोनफुंनो हाबाय। थिग दिनैहाय बे जिल्ला दाफुंनायाव नांगौ बायदि जों मोनफुंनो हानायखाय इउनिटि फराम एक्सन बि मिरुनिफ्राय जोङो थोजासे गोजोननाय मोनदों। दा बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो जों खावलायगोन जोंनि दानि नैबे हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय एनडिएफबिनि समस्याखौ लानानै खामानि मावनांगौनि थाखाय जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन बिनिफ्राय जोङो हाजासे आसा दं, हाजासे फोथायनाय दं। आरो दिनैनि नैबे सावरायनायावहाय जोंनि सावरायनायाव जिल्ला दाफुंनायावहाय बिटिसिनिनो सासे गोख्रों एमसिएलए बनगाव समस्तिनिनो एमसिएलए बिथां सार जुबिराज बसुमतारी साराबो बाहागो लानो हादों। आरो बेजों लोगोसे दानि बिपिएफआव थानाय गोबां केडिएसि बिपिएफनि दैदेनगिरिफोर दं। आरो एक्स बिएलटिफोर बिथांमोनाबो दिनै नैबे क'क्राझार जिल्ला इउनिटि फराम एक्सन बे रिसाबल खालामनायाव बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफानानै दिनैहाय जगदान होफादों। दा बेनि थाखाय जोङो इउनिटि फराम एक्सन निफ्राय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों धन्यबाद होदों। इयुनावहाय जोंनि जानानै बिथांमोनहा रन्जन दैमानिफ्राय समस्या गासैबो एनडिएफबि समस्याखौ बिथांमोना मदद खालामलांनो थाखाय दिनै एसेब्लाबो जोंनो इसारा होदों। बे खोथाखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। दा बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। थेंक इउ।